Hello everyone, खुलुमबाय फाइनली जोंना फुजा भेकेशन हलिडे सफैगौ गाबोननिफ्राय गाबोन 10 अक्ट'बर गाबोननिफ्राय मोनगोन हलिडे ओमफ्राय आं दिनै एडभान्स थांनायसै आरो ओमफ्राय माखासेफ्राथ' थांथ'नाय जानाय नङा ओमफ्राय दिनै सोर सोरखौ लोगो मोनसायो नै बिसोरखौ गालांनानै थांदोंनोसै आङो नांलायदों बिसोर नांलायासै बिसोर आं खोन्थादोंला र' बिसोरखौ माने ओरैबादि नांलायबाय आरोखि बिसोरो ओमफ्राय थांनोथ' गोसो गैयामोन बादोंमोन नै बेबो थांसिगोन मायबा मिथिनायखाय ओइ माय थांनो नै बेबो मायबा थांसिगोन जाम देलायनानै बिसोरो न'आव थांथ'वा माने बिसोर माबायाव थांगोन मा होनोमोनलाय फ्राइडेआव थांगोन बिसोरो दा नोंथांमोना बुंनो हागौ नालाय माबा दाखालि जिरायनायनि सासे मानसिखौ नायनोहाय बुंबाय थादोंमोन बेखौबो नायनो माला बिनो हागौ नायनो लाजिबाय सिबाय बेस्रा बे बायहेरायाव नांलायगासिनो दं दहाय नोंसा आंनि ब्लगाव नुखाबाय दा जों बिसोरखौ समाधान खालामना हैनि मा जादों बिसोरो मा जादों बिसोरो मा जादों सासेखौसो टाइ हमहैबाय सिबाय बाहेरायाव जि बार खोलो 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 जोंनि बस आं जि लांफैदोंमोन नै कलेज ड्रेस हाफपेन्ट बायदिसिना ओमफ्राय दसेफोरा मोनसेनिफ्राय थांनायसै जों अलमस्ट रेडि जाखांबाय ड्रेस चेन्ज खालामबाय ओमफ्राय बिराद ओंखाम उखैदों दखानाव मा मोनसे दा नै बिसोरबो थांनायसै न'आव थांसिगोन बिसोरबो नै थफ्ला थफ्लि लानानै थांसिगोन नै एवफ्रामना बेगा बेसेबां गिदिर दार फाननाय ओमफ्राय दहायनोथ' सासेथ' बाहेरायाव बेराय बेखौ बिदाय होलाङोमोन नायलाय सासे आंखौहाय ड्रप खालामनो थांगोन आरो दा बे दुगैगासिनो आंखौ खोन्थाथ'ला आंनि ब्लगावसो नुबाय थाखायो स' बयनिसिमबो हेपि हलिडे फुजायाव मोजाङै नोंथांमोनाबो इन्जय खालामदो बे हलिडेखौहाय एसे न'आवहाय एसे इन्जय खालामदो थांनानै एसे थांबाबो खस्थ' गैखाया मानो होनबा फुजा भेकेसनाव ओइ थांलायदो दे लिनायावबो थांनो ओंखारबाय आयं आं बे बैसिम थांबागोन मोनसे बे न'आव थांब्ला आंबो थाब फैफिनगोन आयंजों आंजों र' टिबोल थ'थ' गाखोनोसै बैसिमखौलाय गथ'आनो फैयाखै दाबो जों थांबाय थानो बिदिबा आं सेयार खालामगोन आं मोनसे प्रग्रामाव थांगासिनो दङ नोंथांमोनजों सेयार खालामगोन फर्ट इयुथ केम्प अमृतपुर CNSS कम्पाउन्डआव जों नोंथांमोननो हायोबा सेयार खालामगोन आं जुदि टाइमफोर फ्रि मिलायोबा नैखौ गालांथ'नायसै सासेया गैया बामोना माइ थांदों आयं जोंना सासेया गैया जोंबो साथामखौ नुबाय थायोना ब्लगाव सासेया गैया बेरायदों खानाय गोलावजों थांदों दहाय ड्रेस गाननाय नुखादों दे बिदिबा थांबाय थानि